नोंथांमोना नायलांबाय था जों मा मावनो नागिरदों हाखर जावदों ओमफ्राय ओरैजायबो जावबावगोन आरो मोनसे ओमफ्राय नै इथिंबो मोनसे जावगोन ओमफ्राय जों मा खालामहांदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फंबाय इयो दादिनि फिसाला ओरैनो अलसियाथार दा जाहांबाथाय नोंथांमोननो खोन्थानोसै औवाखौ समान दानस'खाना लाखाजोब्बाय मोनब्रैखौ समान दानना लाखाबाय ओमफ्राय बेहा जावबाय दं मोनसे जाबाय मोनसे जावबाय दं मोननै जाबाय नै मोननै जा मेङो आयु गोलिरथार आरो नै खिजा मोननै नांबावगौ नै हा जावग्रायाबो खुन्थिया लहानिसो जि मेंबाय बे मोननैखौ जावनानै नोंथांमोननो खोन्थागासिनो हाथालावसो थायो नायनि र' फिसा ओंखारबाय नै रांखिनि नङा दै हलेबा नै फिसाया मायदि थमब्ले ओंखारदों माबेसे ओंखारदों नायनि आयु ओंखारजोब्बाय बोख्लायनांसिगोन र' बोख्लायबाय मासे मानै माथाम माब्रै माबा सय सात आठथा खिला जोब्बाय नै खेरखायावहाय रांखिनिया मायदि जाफैलायदो नै सोबबागोन नै दानो आरो मासेया जिगाबाव गजबना दं गायदेया जाबाय नै आयु जि मेंबायलै खिनि तक्ता गायनायावनोहाय ओरैबायदि मेंबाय माने नै थेवब्लाबो समान जायासै नै खिथा एसे गोजौ जाबाय ओमफ्राय नै थिं गाहायद्राय जाबाय मा बोरमाया आंनि फुलखौ जानानै सेस खालामैनि थाखायनो आङो इयाव फुलखौ दोनसिगोन माने नङाबा गायबाय माबाबाय जाबाय थाबालाय बोरै बिबार बारनो ना ओंखायनोथ' नै दा बोरमा जायैनिल' मेंबाय मावनानै बिसोर मेंगुजोब्बाय खिलि गायनायावनो नै जाबाय आङो बिदि खालामनो होननानैनो गायदोंमोन आरोना नै बोरमाया मैया जानानै सेस खालामजोब्बाय इमान मोजां रोदोमबायमोन मालाय खिलिबायमोन सेस खालामजोबो बोरमाया जानानैनो इमान मोजां बायना लाबोलायदोंमोन आं ओरै थांनाय बोसोरनि राज फुजायावहाय बिबारानो दाखालिल' बारसेल' बारनानै ओमफ्राय बोसोरा बारनो रोङासै बोरमायानो अरस'बाय थानानैनो ओमफ्राय नैबो गायबाय आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनफिनगोन बाय बाय